당가실 리앙이 미시방 제품사 마운드 नौनायनि नङिनि मोखां नुब्लानो बायदिसिना बुंजानाय आरो आं खानायखौबो एसे प्रब्लेम जादोंना है दे आं बयनिख्रुइबो मोजां थानो लुबैखादोंमोन नाथाय आबैमोनहासो एसेबां बुंबाय बास एबार जाबाय आं रावजोंबो आरो जेबो बुंजानो गोसो गैला माबाफोरसो नांबावगौमोन नामाथाय आइनो आं थानायावनो गासिबो माबानानै गालांजोबखानोसै न'आव नङाबा उनाव आरो बेफोरबायदि रायजाबालाय Oops. Oh, really sorry deh. बास जाबाय आङो पापि सानाव सालायनो लुबैबाय Big गाबदोंसो नामा?